सारा बुहुमावनो कर'ना भाइरासनि थाखाय जाबादि मोनसे थासारि जादों बेनि थाखाय जों देग्लाय गिदिरैबाबो खुंनो हायाबाबो जों सरकारनि जाबादि नियम खानानै होनाय बेबादिनो जों लाखिनानै आजै आबौ बिथांमोना जोंनि गेजेरनिफ्राय जिउ बाउलांबाय बिथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय जों दा बैसागु फोरबोनि आफादगिरि एबा बानजाय आफाद जोङो दानो हास्लाबैयावनो नैबे अलखद समा सफैनायलाय जोंनि इलेक्ट्रिक मिडिया टिभि चेनेलनि गलाघाट जिल्लानि बेन्दोङाव थानाय जोंनि उरियाम घाटनि रंजालि नोगोर जयन्तिपुर गेलेग्रा फोथाराव बड'सा क्लाब काम के बर' लाइब्रेरिनि बानजायनायाव जोङो थांनाय 2013 मायथाइनिफ्राय गाजा गोमजायै नैबे ओनसोलनि गासैबो रायजो राजाखौ लानानै जोंनि बैसागु फोरबोखौ जों खुंबाय थानाय जादोंमोन नाथाय खाफाल गाज्रि होननानै बुंनांसिगोन नैबे समावनो दा समग्र गासिबो बुहुमावनो जितु मोनसे भाइरास जायखौ कर'ना भाइरास जिउसा बे जिउसाया जोंनाव गासिबो बुहुमावनो साग्लोबदों दा बेखौ लानानैनो दिनै जोंनि भारत सरकाराबो नैबे समाव लकडाउन माबाखौ फोसावदों जाहाथे नैबे लकडाउननि दारै नैबे माखासे जा जिउसा जेसेबां साग्लोबदों बे साग्लोबनायनिफ्राय बारग'नो हागोन बेनि लकडाउन होनायनि मेन जाहोनानो जाहैबाय नैबे जितु कर'ना भाइरास एबा जिउसाया जितु साग्लोबदों बिनि थाखाय जेबो दासिमबो मुलि एबा रैखाथि होननानै जेबो दिहुननो हानाय जाथ'वाखै बेनिखायनो बेनि मोनसेल' उपाय होननानै मोननाय जादों बेनो जाहैबाय सुबुं जानथाय थानाय एबा ससियेल डिसटेन्स आरो गुबुन गुबुन जायगाफ्राव माखासे जेरै हाथाय बाजार आरो गुबुन गुबुन सुबुं गौमा थानाय बेफोरनिफ्राय जानगाराव थानायनि थाखाय दिनै लकडाउनखौ होनाय जादों जाहाथे नैबे सोलिबाय थानाय माखासे भाइरासनि थाखाय जों संरैखा मोनो थिग बेफोरबादिनो नैबे अलखद समाव जोंनि बैसागु बोथोरा सफैनायलाय दिनै जोङो बड'सा क्लाब आरो काम के बर' लाइब्रेरिया दिनै जोंनि बैसागु जितु खुंनांगौमोन बे खुंनाय हाबाफारिखौ जोङो खुंनो हायाखिसै जिहेतु जिबादियै जोंनि गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टआ जिबादियै जोंनि बैसागु फोरबोखौ खुंनांगौमोन बेफोरबायदि खुंनो हायासै बिसोरनि खावलायनाय मथेबा जे बैसागु फोरबोखौ खुंनो हायाबाबो बैसागुनि नामाव मोनसे गासिबो ससियेल डिसटेन्सखौ फालिनानै बैसागुनि फिरफिलाखौ बिरहोनानै बेनो देग्लायनि बैसागु फोरबो खुंनाय फालिनो खावलायदों थिग बे लेखायैनो जोंबो दिनै नैबे ओनसोलनि जानानै एबा बड'सा क्लाब काम के बर' लाइब्रेरिनि जानानै दिनै जों सरकारनि बिथोन बायदि सरकारनि खावलायनाय बादियै जोङो दिनै जोंनि खुंगा 20थि बोसोरसालिया जोंनि बैसागु फोरबोखौ दिनै जों फ्लेग बिरहोनानै जों दिनैनि देग्लायनि बैसागु फोरबोखौ जोङो फालिनाय जादों। गिबियाव रंजालि बैसागु फोरबोनि मुङै गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ जासिदों आरो आंनिफ्राय देरसिनफोरनो आङो खुलुमनाय मान बावनाय आरो उन्दैफोरनिसिम आङो अननाय मोजां मोननायखौ जासिग्रोनाय जाबाय जे रंजालि बैसागुआ एबा हारसाफोरा जा रङालि बिहु बुङो बेयो बर'फोरनि लोगोसे आसामाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिफोरा बेखौ गावनि माहारियारि फोरबो हिसाबै खुंबोयो आरो बे रंजालि बैसागु फोरबोखौ जोंनि धनसिरि महकुमानि उरियाम घाट रंजालि नगराव थानाय बड'सा क्लाब काम के बर' लाइब्रेरिया दिनैनिफ्राय
90 बोसोर आवगोलनिफ्रायनो बेहाय खुंबोबाय थादों आरो देग्लाय बेनि बैसोआ 20 बोसोराव आगान सुरदोंमोन। नाथाय बुहुमनाङै करुना भाइरासआ साग्लोबनानै मानसिया बेयाव माने थैनांगौ जानायनि थाखाय गोबाङानो गोबां देशआव जोङो भारत सरकारा जा करुना भाइरासनि थाखाय लकडाउन एबा बन्द होदों बेनि थाखायनो जोङो गुबुन गुबुन हारि माहारिया जेरै बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै खुंनो हायाखै जोंबो देग्लाय खुंनो हानाय जायाखिसै। बेनि थाखायनो जों बैसाग दाननि दिनै 7 सानाव बड'सा क्लाब काम के बर' लाइब्रेरिनि दैदेननायाव बैसागोनि फिरफिलाखौ जों बिरहोबाय। बेनि लोगोसे जाय आजै आबौमोना जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालांबाय बा मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ जों गोसोखांनानै दिनै बावदों। बेनि लोगोसे जोङो बेयाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय आइजो अनसाय आफाद आरो जायगानि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनखौ हांख्रायनानै आरो धनसिरि साब डिभिजननि सांबादिक सन्थानि आफादगिरि एबा निउस लाइभनि रिपर्टार महम्मद माकमुन आलीखौ गाहाय आलासि हिसाबै हांख्रायनानै जोङो दिनै 20थि रंजालि बैसागु फोरबोखौ रंजालि नगरनि गेलेग्रा फोथाराव खुंबाय। आरो बिनि गेजेरजोंनो जोङो खावलायगोन जे जोङो बे COVID-19 एबा करुना भाइरासनिफ्राय जोङो रैखाथि मोननो थाखाय भारत सरकारा जेरैबायदि जोंनो बिथोन होदों जे जोङो न'आवनो थानो नांगौ आरो सुबुं जानथायनिफ्राय गोजानाव जोङो थानो नांगौ। दा बेनिखायनो जों बेखौ मानिनानै सोलिनो नांगोन। जोंनि रैखाथि मोननो हानाय राहायानो जाबाय गावखौनो गावजों गुबुन सासेनिफ्राय गुबुन सासेया जानथायाव थानाय। बेनि गेजेरजोंसो जों बेनिफ्राय जानगारनानै थानो हागोन बा रैखाथि मोननो हागोन। बेनिखायनो दुलाराय बुहुमनि एबा जोंनि गासै बर' हारिनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ सुबुंफोरखौ जों खावलायगोन जे जोङो बेखौ मानिनानै जाहाथे सोलिनो हायो। आरो बेनि गेजेरजों जोंनि आनान गसाइ बोराइ बाथौआ जे बे रंजालि बैसागो फोरबोखौ जेरै सात सागरनिफ्राय बारनानै बारदै सिख्लाया बरायनानै लाबोयो आरो बे बारदै सिख्लायानो जाहाथे जोंनि बे करुना भाइरासखौ गुबुन जायगासिम जानखार हरनानै जोंनि बे गोदान बोसोराव बयनिबो मोजां लाबोयो बयनिबो जिउआव आरो बे बेरामनिफ्राय जों रैखा मोननो हायो बेखौ आं खावलायदों। आरो दिनै जों बिदिनो जायगानि मोसाखावरि गथ'फोरखौ लानानै जोङो रंजालि बैसागुखौ खुब फिसायैबाबो जों बेहाय दैदेनगिरिफोरखौ लानानै खुंनाय जाबाय। गोजोन्थों। गतिके समग्र रायजोर जी बिहु सन्मिलनসমূह আছে সকলোৱে साया साग्लोबनानै दं। बेनि जेबो बेफोरबायदि फाहामथाय गलाघाट जिल्लानि धनसिरि महकुमानि सिङाव जोङो आसाम नागालेण्ड बर्डारनि जोंनि उरियामघाट जयन्तिपुर रंजालि नोगोराव दिनै बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय रंजालि बैसागो फोरबोनि खुंगा 20थि बैसागो फोरबोखौ जोङो दिनै दुलाराय बुहुमाव जि COVID-19 करुना भाइरासनि थाखाय जि मोनसे थासारियाव जों गभर्नमेन्टआ जि रुल रेगुलेसन जोंखौ खानानै होदों बा मोनसे बिथोन होदों बे हिसाबै जोङो देग्लाय बैसागु फोरबोखौ जोङो खुंनो हायासै। आरो बेनिखायनो जोङो दिनै फैयै फैयै जोंहा बैसागो फोरबोनि दिनै 7 सानाव आगान होनानै जोङो बे 7 सानखालिनो जोंनि जि बोसोरफ्रामबो खुंबोबाय थानाय बैसागो फोरबोखौ जोङो दिनै फिरफिला बिरहोनायजों गोथैसो बावनायजों जोङो दिनै ससियेल डिस्टेन्सखौ गनायनानै बा मानिलायनानै जोङो दिनै फिरफिलाखौ बिरहोदों। आरो आसा खालामो जोंनि बे थासारिनि जि दुंहाव मोनसे थासारि जोंनि गेजेराव COVID-19 करुना भाइरासआ जोंनि बुहुमनिफ्राय जोंनि जायगानिफ्राय जाहाथे जानगारना लाङो बेखौ आनान गसाइनि खाथियाव जों आर'ज गाबदों। दिनैनि बे फिरफिला बिरहोनायनि गेजेरजों जों साफ्रोमबो जोंहा अखमबासिया बा दुलाराय भारतबासिया जाहाथे जोङो COVID-19 निफ्राय जाहाथे जोङो बासिनानै जों थानो हायो। आरो आं खावलायनो नागिरो दुलाराय आसाम दुलाराय भारतबर्षनि सुबुंफोरखौ आं खावलायनो नागिरो जाहाथे COVID-19 करुना भाइरासनि जि मोनसे गभर्नमेन्टआ रुल रेगुलेसन जोंनो बिथोन होदों बे बिथोन बायदियै
जों दुलाराय बुहुम एबा दुलाराय जोंनि आसामनि रायजो राजाखौ खावलायनो नागिरदों जों बयबो न'आवनो थानानै गावखौ रैखा खालामना लानांगौ आरो गावनि न'खरखौबो जों बासायनांगोन।